हाय लोगोफोर, नै जोङो मावबाय बावखुंग्रियाव थांनो मोनैनि गामियावनो पार्टि जादों। बावखुंग्रियाव थांनो मोनैनि रागजोंनो मासे अमा देबाय। दै गुदुङाबो हिबि बानजांखादों। नै फ्रि बैसागु दाइ कस्तो लाग्छ हो? राम्रो हो नि? तपाईँ पनि के खाने? हँ? खाऊ, थुप्रो खाऊ होला। ए भाइ पनि त बडो मान्छे, यो त ए थुप्रो खान्छ भाइले। भाइले साफ गरेको, दाजुले साफ गरेको। हेभि मथा मथि 1.5 मनसो जानायलै अमाया, 1.5 मनसो थांगोन। जि गोलाव गोलाव, आयौ आयौ, अमा बिमासो ओरैबायदि गोथाव जायोनो। अमा बिमाया रस जायो जाहैदों। आंथ' जाया। हेभि सोरनोबाफोर नांगौब्ला फाननाय जागोन, एसे लांफैनो हागोन। आदार जाबाङा जाबाङा जादोंमोन, बेखायनो राग जोंनानै बावखुंग्रियावबो थाङो, गारिया मोनाखिसै, रिजार्भ गोजा। बेखायनो पार्टिसो जाबाय अमा बिमाखौनो। हाल्नु हाल्नु, बेसे होइन हौ दाजु, सक्यो हौ पानीलाई कम्ती। हुन्छ होला।